BTR Info Study YouTube channel दिनै फार्स्ट टाइम आं लाइभआव फैबाय साफ्रोमबो BTR Info Study YouTube चेनेलनि भिउआर नोंथांमोननिसिम आंनि गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय जासिग्रोबाय। आं सानैसो नायग्रोनोसै सोर सोर फैयो लाइभआव। सास्नि फैबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे खौरांखौ नोंथांमोननो क्लियार होनो नागिरदों। बावहाय आं लिरदों दिलीप एक्टरनि न'आव भिजिट माला थांगोन आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननि गेजेरावहाय आं एसे शेयार खालामनानै फैबाय। बेवहाय कमेन्टखौ बानायो। आङो लाइभआव फैफिननो रोङा दै, बेनो फार्स्ट टाइम आंनि लाइभआव फैनाय। आङो फार्स्ट टाइम आरो मेसेज लिरनायखौबो आं नायनो रोंलायलाङा बारा। आं बेखौनो नोंथांमोननि गेजेरावहाय शेयार खालामनो नागिरदों। मानास ब्रह्म नार्जारि, हाय आदा, थेंक इउ मानास ब्रह्म। थारमाने जोङो बे आदा दिलीपनि न'आव थांनो होननानै उदालगुरियावहाय टंलायावहाय जोङो साखाफारा जाबायमोन। जोङो बे आं मिथिनो मोनदों बे दिलीप आदानि दिलीप आदा एक्टरनि जेनाखि बिफा बियो सार्भिसमेन, एक्स सार्भिसमेन, आं बेखौ एसे मिथिबाय दायो। ओमफ्राय जोङो अक्ट'बरनि 3 थारिखआव जोङो थांनो जों खोथा हरदोंमोन बे सारनो। ओमफ्राय दा सारा माने बुंहरदों आरोना बियो दे फैजागोन होननानै जोंनो बे सारा बुंहरबायमोन। ओमफ्राय नै एसे बावैसो सिगां माबे बड' स्टेटास आदा आंनिखौबो बानाय, आदा अके जागोन दे बड', आं बानायगोन। माने बे दिलीप जेनाखि एक्टरनि बिफा बियो लेंहरबायमोन लेंहरनाया, ओमफ्राय बियो बावदों जानांगौ निस्सय। बे 3 थारिखखालि बेहा मोनसे जेनाखि बाथौनि जेनाखि फुजानि जेनाखि मोनसे मिटिं दं होनना बुंदों। मानोना बे सारा जेनाखि बाथौ गौथुम आफादावबो निस्सय बिबान लानानै दङ होननानै आं एसे मिथिनो मोनदों। ओमफ्राय बे खोथाखौ बे सारा बुंहराखिसै आंनो, मानोना बियो एसे निस्सय बावदों। बावहाय आंनो खिन्थाहरदों बे दिलीप एक्टरनि ब्रादार होननानै बुंदों। बे सासे ब्रादारा आंनो फन हरफिनदों जे नोङो फादारजों बिदि रायलायदोंमोन होनलाय, जोंनाव फैनो होननानै बुंदोंमोन होनलाय होननानै बियो बुंहरदों आरो। ओमफ्राय बावहाय आङो नोंगौ नालाय नोंगौ आं बुंहरदों, औ आदा जों थांनो नागिरदोंमोन होननानै। ओमफ्राय बावहाय जोङो मा खालामबाय दायो, बे आदानि खोथाखौ लानानै दुर्गा फुजा समाव दाफैथोंसै होननानै बे आदाया बुंहरबाय नालाय, ओंखायनो जोङो लोखि फुजायावहाय जों थांनो नागिरबाय आरो। थांसिगोन। अके जयन्त भाइ, हाय आदा बोरै दं? मोजाङैनो दङ फंबाय, आङो मोजाङैनो दङ दासान्दि। ओमफ्राय माखासे आर्टिस्टफोरखौ जोङो लोगो हमनो नागिरबाबो सम मोना मोना जाबाय दायो, सम मोनथ'वाखै। मानोना जानो हागौ बै आर्टिस्ट सारमोनहा निस्सय माबा मोनसे बेस्थआव दं आरोना, बिसोरो जोंनो समखौ होनो हायाखिसै दाथ'बो। ओमफ्राय जेनाखि निता आब', बेबो दा बेस्थ'थ' होनना बुंदों। दा बेस्थ'आ जोबोरबा निस्सय जोङो बे निता आब'खौ लोगो मोनगोन। आं मोजाङैनो दङ दैथुन बर', आंबो नायदोंलै। अके थेंक इउ नायनायनि थाखाय। दिनै बोथोराबो बिराद गरम, ओंखायनो आङो नोंथांमोननो खोथा होबाय जोङो लोखि फुजायावहाय जोङो दिलीप एक्टरनि न'आव थांसिगोन। जों बेखौ बे आदाजों रायलायनानै, दिलीप एक्टरनि ब्रादारजों आं रायलायगोन, ओमफ्राय फादारजोंबो आं रायलायगोन। बड' स्टेटास, अके थेंक इउ। कमेन्टआ थाब थाब बारा नुजाफैयाखै आंनाव। मोनसोमब्र, नों बबेयाव दं आदा? नों दायो बबेयाव दं? आं कुसुगाआव दंलै मोनसोम बर', आं कुसुगाआव दङ। आङो कुसुगाआव मोनसे ट्राइबेल संघनि मिटिं दंमोन, बे ट्राइबेल संघनि मिटिंआव थांनानै आं दा फैदोङो। आं दासो रिसेन्टलि कुसुगाआव सफैदों, आङो दा कुसुगाआव दङ। आं सासे सारनि न'आव दङ।
ओंखायनो आं एसे लाइभआव फैनानै नोंथांमोननि गेजेरावहाय एसे शेयार खालामसै होननानै आं फैदों। आं रोमालु नोंखौ गुजरातनिफ्राय दैथुन बर' अके थेंक इउ गुजरातनिफ्राय नायनायनि थाखाय। बि नार्जारि औ हेल' सार अके बि नार्जारि माहा दं? मोजाङै दङना बयबो? मिजिंथिदों गासैबो जायफोरनाखि फुजायाव बेरायगोन बयनिबो गोग्गो देहा लानानै गाहाम देहा लानानै फुजायाव बेरायनो हाथों आं बेखौबो हुबिसा आंनिफ्राय नोंथांमोननि गेजेराव आं जासिहरबाय। आङो दिलिप आदानि न'आव थांनो मोनागौ मानि आं गोसोखौ सान्थि मोननाय नंला। आङो बे सारजों दिलिप आदानि ब्रादार जेनिखि फादारजों आङो गोबां बाथ्रा रायज्लायनो मोनाबा मानोना आङो गोसोखौ सान्थि मोननाय नंला आरोना नोंथांमोननि जि डिमान्ड खालामनाय जेनोखि दिलिप एक्टरखौ लानानै फै होननानै बाय'ग्राफिनि सोमोन्दै आं निस्सय लाना फैगोन। अके बि नार्जारि थेंक इउ आं नोंखौ सिनायखायो थेंक इउ नों आंनिनो सासे सेकेण्ड इयारनि फरायसा थेंक इउ नायनायनि थाखाय। आं दा कुसुगाव दंफैयो नै आं गसाइगाव थांदोंमोन गसाइगावनिफ्राय आं दा कुसुगाव फैबाय। बिराद गरम बोथोरा। ओमफ्राय नोंथां होननाय बायदि रिंकुमनि जेनोखि एक्ट्रिस बे नि भिडिअखौथ' आङो होखांखाबाय बे आब'आ जाहैबाय मा खेबथाम बियो अपारेसन जादोंनो दा देहाया उइक जानानै दङ। ओंखायनो बेनि नाम्बारखौ सासे आब'आ आंनो हरथ'वाखै जेब्लानाखि हामो बे होनो हानाय जाबाय अब्ला हरगोन होनना बुंदों। ओमफ्राय नोंथांमोना होनबाय थादोंमोन सुकबिर कार्जि एक्टरनाव थां होननानै बेथ' आंनि दुइसिन जागोन बे ओंखायनो बे फंबायनि नाम्बारखौ आं मोनबाय दै आङो कल खालामथ'वाखै आङो गाबोन नङाबा दा बेलासियाव आं कल खालामगोन बे सुकबिर कार्जि फंबायनावहाय बियो माला सम होनो हायो ओमफ्राय होमारगोन ना होमारा आं बेखौ माने कल खालामनानै आं सोंहरगोन आरोना गाव माला होनो हायो। ओमफ्राय लिंसार फंबायजोंबोथ' रायज्लायबायमोन दा लिंसार फंबाया समखौ दिहुननो हाया हाया जागासिनो दङ। निस्सय माबा मोनसे शुटिंआव दंबावो खोमा बे फंबाया। ओमफ्राय सोरबा कमेन्ट हरबावदों नामा? आं कमेन्ट हरनायखौ एसे नायनो लुगैदों दिनै मानोना फार्स्ट टाइम आं लाइभआव फैदों। बै समाव आं लाइभआव फैदोंमोनब्लाबो आङो बारा रोङामोन मिथियामोन ओंखायनो सेकेण्ड टाइम दिनै आं लाइभआव फैफिनदों। मानास ब्रह्म नार्जारि आदा मारै दं खबरा मोजां ना? औ मोजाङै दङ फंबाय मानास ब्रह्म नार्जारि। आदा नों अननानै मेसेंनि रुवाथि निजिराखौ लाबो ना आदा बेखौ अके लाबोगोन जों गासैखौबो नाजागासिनो दङ दै ओमफ्राय माखासे आर्टिस्टफोरजों आं कन्टेक्टआव दङ ओमफ्राय माखासे आर्टिस्टफ्रा ओरैबायदि उसुबिदा मोनदों आरोना आं दिनै लाइभनि गेजेरजों बुंनो नागिरदों। थारमाने माखासे मानसिफोर थायो आरोना गेजेराव बिदिनो सानै साथाम थाखावो माखासे गाज्रि कमेन्ट हरोनो ओंखाय बेबायदि गाज्रि कमेन्ट हरनायनि थाखायनो बिसोरो केमेरायाव फैनो बाबाय होननानै माखासे आर्टिस्टफ्रा बुंहरदों आरोना। ओंखायनो आंनि गोरबोनिफ्राय आं खावलायगोन अननानै जेन' जों जे आर्टिस्टफोरखौ लाबोनाय जे खामानि मावगासिनो दङ जों मावलांबाय थागोन खिन्थु नोंथांमोना नायनानै एसे कमेन्टखौ मोजां हो आरोना। बिसोरो होनदों जे कमेन्टखौनो मोजांखौनो हरथारा सोरबा बिराद गाज्रि कमेन्ट हरो फरायथावै कमेन्ट हरो बिदि होननानै माने बिसोर फैनो बादों आरोना ओंखायनो बिथांमोना होनदों आरो आं ओंखारथ'वा कमेन्टआ बिराद गाज्रि हरो मानसिफ्रा होननानै स' आंथ' नुदों आंनि जेनाखि बे बिटिआर इम्पस्टरि इउटुब चेनेलावहाय रावबो दिनैसिम नायगिरिफ्रा दिनैसिम गाज्रि कमेन्ट हरफेराखै आं बे बाथ्राखौबो आङो आर्टिस्ट सार मेदाम मोननो आङो फोरमायनानै होदों रावबो गाज्रि कमेन्ट हराखै ओमफ्राय उमुखखौ नांगौ होननानैसो डिमान्ड खालामबाय थादों आं बे मेसेजखौबो हरदों आरो जाय आर्टिस्ट बै सार मानाव गेदेरमोननो। दुर्गा फुजाथ' फैलायबाय दुर्गा फुजानि उनाव आरो लक्षि फुजा जानोसैलाय। नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय माखासे सरखारनिफ्राय आयेन फोसावनायखौ प्रसासन लाइननिफ्राय हेलमेट गानाबा रावबो दाथांखा सानै गाखोयोब्लाबो हेलमेट गाननानै थांथार दै नङाबा हयथ' फाइन नांगोन आरो बिसोर होनना बुंदों जुदि हमजाबायोबा हयथ' बिनि गारि लेखाखौबो केन्सेल खालामनो हागौ होननानै बुंदों बिथांमोना। ओमफ्राय फर हुइलारजों थाङोब्ला सिट बेल्ट लागायनानै थांनांगौ होनना बुंदों फुजा जानो थांबा। ओमफ्राय जोंनि मानसिफ्रा मा जायो मालाबा मोना समावहाय बे फुजा साखाथि माने लामा सेराव गारि लाखिनानै थायोना स्टेन्ड खालामनानै गारि लाखिनानै गारियाव जिरायना थाबाय थायोना बेबायदि थानो मोना होनना बुंदों आरो बेबायदि थायोबा बेखौ मा खालामगोननो बेखौबो फाइन फोनांगोन। ओंखायनो बयबो
जेन' लोंनानै जानानै बारा फुजा मेलायावहाय गारि सालाया बाइक सालाया बेखौ बिसोरो बुंदों ओंखायनो नोंसोरबो अननानै जेन' रावबो माने ड्रिंक खालामनानै गारि सालाया आं बेखौ खावलायदों ओमफ्राय आं नोंसोरनो बेखौनो आङो खोथा होबावबाय जे दिलीप एक्टर आंनि लाइफनि फैनायनि उद्देस्यआ दिलीप एक्टरमोन बे दिलीप एक्टर नङा होमबा बेखौ जोङो लोक्षि फुजानि बन्द'आव जोङो थांनो नाजाजिनि बे आदायाबो बुंहरदोंथ' ओमफ्राय दिलीप एक्टरनि फादाराबो साराबो नोंसोर बुंखादों जेरैबाबो होगोन ओंखायनो जोङो बे लोक्षि फुजानि बन्द'आव थांनोसै जों बेखौ एसे थिरांथाखौ लाबाय आरो बाहाय जों समखौ मिलायनानै थांसिगोन नोंथांमोननि बयनिबो सापर्टजों ओमफ्राय नोंथांमोननि जेनोखि नायनो लुबैनाय फुराना आर्टिस्टफोरखौ बेखौ जोङो फुलफिल खालामनो नाजागोन आं आगोलाव बुंखादों जेसेबां सम हायो जों इसेबां जों नाजाबाय थागोन मिनिसोरां नार्जारि आं रेडि आदा टंलायाव थांनो फानबारिनिफ्राय अके नायनि आं बेसेबां हायो ट्राइ खालामगोन आं जों सोरखौ लांफानो हायो गारियाथ' जोंना फिसासोथ' सासेल' लांफानो हागोन जोङो जुदि थांफानो गोसोथारबाबो नायनि आं फन खालामनानै जोङो लांफागोन दे गारिया फिसासो नालाय आंबो नायो नोंनि भिडिअखौ दैथुन बर' अके थेंकिउ नायनायनि थाखाय आरो जोंखौ थुलुंगा होनायनि थाखाय नोंथांमोननि थुलुंगा मोननानैसो जोंबो बे खामानिखौ मावबाय थानो हादों आरो जुदि नोंसोर नायाब्ला नोंसोर जुदि थुलुंगा खालामाबा नोंसोर जुदि सापर्ट खालामाबा जोंथ' आरो मावनो हाखायानो जों मावनोनो आगानसेबो जों दोननो हानाय नंखाया बे आरो देरहासार बसुमतारी रमल गुन्दाखौ बावनाय नामा ब्र बेखौबो लाबो बावाखै देरहासार बसुमतारी फंबाय बावाखै दे जोङो कन्टेक्ट नाम्बारखौ मोननो थान जायो ओंखायनो आं नोंसोरखौ बुंखादों नोंसिना जुदि सोरबा आर्टिस्टफोरनि जुदि कन्टेक्ट नाम्बार दंबा अननानै प्लिज ना आं बुङो अननानै नोंसोरो जोंनो प्रभाइड खालाम आंनि पार्सनेल नाम्बारावहाय नोंसोरो मेसेज हरो आरोना बे नाम्बारखौहाय सोरबा आर्टिस्टनाव बिनि नाम्बार दं सोरबा आर्टिस्टनाव बिनि नाम्बार गैया बिदि जागासिनो दं ओमफ्राय नोंसोर होनदोंमोन ना मोगथांखोर हाजोनि खोना मोनै सल' बेनि जेनोखि एक्टर मोनजिल सार बेखौ लानानै फैनानै नोंसोर बुंदोंमोन आं बे सारजों रायज्लायबाय सारा सम होनो हाथ'वाखिसै बेखौ जुदि माबायोबा जोङो मा जासिगोन लाना फैगोन आरो बि नार्जारि बिसखौ आंबो मोनलोंदों सर्ट मुभि सेकेन्ड पार्ट अके माबा माइ डियार स्टुडेन्ट बि नार्जारि मा होनना बुंदों बे अनिला दासान्दि सोलाबथाराखै मानोना बे स्क्रिप्टआ अनिलनिनो ओमफ्राय आर्टिस्टआबो अनिल आरो मनिसा बिसोरो सम होनो हायाखै ओंखायनो आं बिसोरखौ होनदों नैबे अक्ट'बराव जेरैबाबो स्क्रिप्टआ जोबनांगौ ओमफ्राय बेहाय जेरैबाबो जों बेखौ सुटिं खालामगोन होननानै आङो अनिलखौ बुंगासिनो दङ मानोना ओरैबायदि फेमास जाबाय नालाय अनिला दा अनिलखौ ओरै लाङो जाबाय थागासिनो दङ दिनैबो बे सुटिं खालामदों ओंखायनो दिनै जों बे बिसखौ आंबो मोनलोंदों सेकेन्ड पार्टखौ लाबोनो हानाय जायाखै आं बेखौनो खावलायबाय दैथुन बर' आंखौ सिनायबाय नामा आदा आं सिनायाखै दै प्रफाइलथ' गैया नालाय नोंनि अके सार थेंकिउ बे अनिला मनिसा अनिल बिसोर सानैया बिराद बेस्थ' दं दायो ओरैबायदि लाङो बाक्सा थाङो मालाबा चिरां थाङो बेनि थाखायनो मा खालामदों समखौनो होनो हायाखै आरो बेबायदि जागासिनो दङ नैबे सारनि न'आव दङ आङो एसे रेस्ट लादों ओरैबायदि गरम ना ओंखायनो आङो बायहेरायावसो जिरायदों न'आव सिङावबो फांखायाव जिरायनो हायाखै ओमफ्राय सोरबा जुदि माबा कमेन्ट हरबावनांगौ दङबा होमबा आङो बारा गोबाव खालामनो सानला नोंथांमोनखौ आङो बेखौनो बुंबाय माला थांगोन आदा दिलीप मोननाव नायस्रां मोसाहारि आच्चा फंबाय नायस्रां मोसाहारि जोङो माने लोक्षि फुजानि बन्द'आव थांसिगोन जोङो दे बे दा दुर्गा फुजानि समाव सोलाबा हरबाय बे दिलीप आदानि ब्रादार सासे दङ बेबो दा सोलाबथ'वा होनना बुंहरबाय दहायसो फन हरदों बे आदाया ओमफ्राय फादारजोंबोथ' आं रायज्लायखाबाय नोंथांमोननि मददजोंनो जों रायज्लायनो मोनदों नोंथांमोनानो जोंनो माने नाम्बारखौ हरदों ओमफ्राय जों रायज्लायबायबो ओमफ्राय दा बिसोरो दुर्गा फुजा बन्द'आव सोलाबथ'वा होनदों लोक्षि फुजायाव थांसै जोङो बन्द'आव अके आदा थेंकिउ रमल गुन्दाखौथ' नागारखाया ओमफ्राय आलायारननि एक्टर होनबाय थादोंना नोंसोरो आलायारननि एक्टरखौबो जोङो नाम्बारखौ मोनाखै दै नाम्बार मोनबा जोङो थांगोन नाम्बारखौनो मोनथ'वाखै दाबो जों सोंगासिनो दङ जों थारमाने दलद थानो हाया थारमाने जोङो बेनाव सोंलाय बेनाव सोंलाय बेबायदि आरोना दैथुन बर' नोंनि गामिनि
दैथुन दाउखा नङा होमबा अके दे मोजाङै थाबानो जाबाय बिदेशआव थादोंबाबो मोजाङै थादो दैथुन बर'न जोङो थारमाने जोंखौ बिराद पुराना आर्टिस्टफ्रा बिराद हेल्प खालामदों आदा राजस्रियाबो जोंखौ बिराद हेल्प खालामदों हो बेयो जोंनो बिराद नाम्बार नागिरनानै हरदों आरो आं दिलिपखौ आबै जायो आदा दिलिप हो मेसेज थांबाय मेसेजआ मा जालांखोथाय मा होनदों आदा दिलिपखौ आबै जायो ना मा होनदोंमोनथाय आं नुस्लाबाखिसै आस्सा अब्ला नोंसिनि गामिनिखा नामा बे गामि खाथिनिखा नामा जेबो नङा दे जों थाङोबा आङो खेबसे लाइभआव फैगोन नोंसोरो जुदि जों अदालगुरिनि दङब्ला लोगो हमनो हागोन जों दसे सम होगोन नोंथांमोननि थाखाय बिदिनो जों 1 घन्टासो सम होगोन आरो ना जेब्लानाखि जों दिलिप बे आदानि न'निफ्राय ओंखारगोन अब्ला जों बेखिनि समखौ होगोन आरो नोंसोर बे समाव कन्टेक्ट खालामनानै लोगो लाफैनो हागोन आं बेखौ आंनि गोरबोनिफ्राय आं खावलायबाय अब्ला आं बारा गोलाव खालामनो सानला नोंथांमोना जेनोखि बे लाइभआव फैनानैहाय आंजों बाहागो लाफानायनि थाखाय आं बे समाव आंनिफ्राय जोबोद बाख्नायनाय आरो साबायखर जासिदोङो ओमफ्राय बेखौनो बुंखाबावबाय आङो फिनबाव बे दिलिप एक्टरनि न'आवहाय जोङो लोक्षि फुजा बन्द'आव जोङो थांसिगोन आं बेखौ नोंथांमोननो दिनै खोथा होबाय मानोना दुर्गा फुजायाव सोलाबानानै दहाय आदाया फन हरखांखाबाय बे दिलिप एक्टरनि ब्रादार आदाया मानोना बेबो एसे सार्भिस मावो नामा सम होनो हाया होनना बुंदों ओमफ्राय दा लोक्षि फुजायाव जागोन होननायखाय आङो लोक्षि फुजायाव डेट लाहरबाय आरोना आं फिन फन खालामफिनगोन आरो आइटिएफ हेल' आदा आंहा दासो थेंकिउ जेबो नङा दे उनाव नायबाय थादो स' आं बेखिनियावनो दोनथ'नो नागिरबाय थेंकिउ दा माबा आपल'डखौ बोरै खालामोथाय मारै खालामो बेयो लाइभआव फैनानै बन्द' खालामनो नाजानानै नों दिलिपनि नाम्बार हरग्राया जों आदा मा होनदों दाखालि हरिया बन्द' खालामहाब्रा बा बन्द' खालामो बे अट'मेटिक थांखायो खोमालै दानबानो थेंकिउलै बाय बाय बन्द' जायाखै नामा आदा औलै बारा रोङा ना लाइभआव बन्द'खौ खालामनो रोङा दे थेंकिउ दे देलाय बर' लाभ इउ गुड नाइट आदा दे नाइट जाथ'वाखै दे थेंकिउ कमेन्ट हरनायनि थाखाय लिभ लादो सार अके र'